या लोगोफोर दिनै आङो नोंथांमोननि सिगाङावहाय जा बाथ्राखौ बुंगोन बेखौ नोंथांमोना थामिलाव नायनानैबो मिथिखाबाय। जोंनि बर'नि मुंदांखा जे आदा सोरां एक्टरखौ पार्कोर बय नोंथांमोना मिथिखाबाय थामिलनि गेजेरजों। दिनै आङो बे आदा सोरांनि बारगा माखासे बाथ्रा बुंगोन। जे आदा सोरांखौ आं माब्रैहाय लोगो मोननाय आरो बबे जायगायाव लोगो मोननाय बेखौ आं फोरमायगोन। आरो आदा सोराङाहाय आदा सोरांनि गोसोफ्रा माबायदि बेखौ लानानै बाथ्रा बुंगोन। जेब्ला आङो उन्दै समनिफ्रायनो माने सोलोंनानै जे आंनि बेफोरबायदि पार्कोर बेफोरबायदि बारलु बारलाखौहाय जेब्ला जों उन्दैमोन सोलोंबोदोंमोन, जेब्ला दैयाव बा बबेबा बालायाव जों होबोयोमोन, जेब्ला बे समावहाय आदा सोराङा माने इउटुबावहाय बिथाङा इउटुबाव माने आपल'ड होखायो, हगारखायोमोन 2017 बा 16आव हगारोमोन। बे समाव जोङो जेबो रोङामोन, माने फिसा फिसौ बारनोल' रोङोमोन आरोखि। बेफोरबायदि जेबो बुस्थुखौ माखासे जेबो हायामोन, फिसा फिसौ हायोमोन आरो साइड जाम्प बेक जाम्पफोरखौ हायोमोन। बेनि उनावहाय जोङो इउटुबनि गेजेराव नुनो मोनबाय, हाब माथो जोंनि बर'नि गेजेरावबो नै डेन्जार बारनो गोरों दंथारो, उमुक आदा सोरां, उमुक स्वrang नार्जारी, उमुक इउटुबाव नायबानो नुयो क'क्राझारनि होनना जों गोबां सार्च खालामै स्वrang नार्जारी होननानै जोङो उन्दै समनिफ्रायनो सार्च खालामनानै जोङो नायबोयो। दासिमबो जों नायबोयै जोङो मिथिनो मोनबोबाय, हाब माथो डेन्जारथार आदा सोराङा होननानै माने मिथिबोदों आरोखि। ओमफ्राय बिनिफ्रायनो जोङो आदा सोरांनि इउटुबखौहाय ओरैबायदि नायबोबाय, नायबोनानै जे जोङो सोलोंखायोमोन नालाय उन्दै समावहाय। सोलोंनानै जेब्ला जोङो इउटुबावथ' नुबाय नालाय, नुनानै जोङो गोबां मानसिफ्राबो सोलोंबोबाय, हाब ओरै स्वrang नार्जारीलै, ओरै इउटुबाव ओरैबायदि डेन्जार बारो होननानै जों बयबो सार्च खालामबाय आरो सार्च खालामनानै नायनानै जोङो सोलोंनानै जोंबो ओरैबायदि केपासिटि जा जिनिसखौ हायो जों सोलोंनानै दैयाव बा बालायाव ओरैबायदि आलदा स्टेप डेन्जार बुस्थुखौ जों सोलोंनानै जोंथ' बेफोरबायदियाव मबाइलबो लायामोन नालाय, जे बे समावहाय आदा सोराङाल' बेफोरबायदि इउटुबाव हगारोमोन। जोंनि बर'फोरनि गेजेराव बेल' एक नाम्बारमोन आरो आदा सोराङाल'मोन। बेनि उनावहाय आदा सोराङा बे समाव ओरैबायदि फेमास जालांबाय, ओरैबायदि मोनथिजोब्बाय, माने ओरैबायदिलै क'क्राझार एरियानि ओरैबायदि डेन्जार बारो होननानै जों बिराद मोनथिजोब्बाय आरो जोंनि गामि एरियाफ्राव। नायबाय, दैयाव सोलोंनानै मोनसे दै होननाय दंमोन आरो जोंनिया बोरदोननि क'पसन गाग्रा, बोरदोननि क'पसन होनोमोन आरो बे गाग्रानिखौ। बेवहाय जों गोबां, दैयाथ' इमान गिदिर नालाय, माने दैबानाजों खुरखानाय, बेवहाय जों गोबां सोलोङोमोन आरो सेंग्राफोर गोजा, गामिनि गोजा। दा सोलोंनानै बिदिनो आदा सोरांनि भिडिअखौ नायसै दा, नायनानै बे समाव आं पार्कोर होननायखौनो मिथिया जेबो, इउटुबाव नुयोमोन आरो होमबाबो जोङो माखौ पार्कोर होनो जेबो मिथिया। जोङो केरेट बा बेफोरबायदि कुम्फु होननानैसो जों मिथियोमोन। बे समाव जों पार्कोर होननानैबो मिथियामोन। बेनि उनाव जोङो नुबोनो मोनबाय, नुबोनानै जोङो सेंग्राफोराबो बिराद सोलोंबाय नालाय, सोलोंनानै सोरबाबा डेन्जार क्लिप हाबाय, गोबां सोलोंबाय, गोबां आघार मोनबाय, खस्थ' मोनबाय, सोरबाया गोदोना लोरिबाय। आंबो गोबां खस्थ' मोनबोदों, माने बिराद आघार मोनबोदों आरोखि। खिन्थु उन्दै समनि आघारखौहाय बावबोजोबो, माखासे स्टाइलफोरखौ माने दाबो आन्दाज मोनो आरोखि। आथिंफ्रा लोरिनाय जायो बा सलथबनाय जायो, आबै खर' जाबोनाय जायो, गोबां सिस्टेम जायो बे उन्दै समाव, सेंग्रा समाव जेब्ला दुगैनाय सम, बे समावहाय आरो दैज्लां बोथोर होनबाथाय बिराद इन्ट्रेस्ट जायो माने सेंग्राफोरनो आरो। मानो होनबा बारलु बारला खालामनाय मानाय। दा बोथोरावसो बेफोरबायदि गैला, मानो होनबा दा बोथोराव बेफोरबायदि सोबनाय जानायफ्रा बेफोर गाज्रि, माने बांसिन हमनो थांबाय। बिनिखायनो बेफोरबायदि सोलोंनायथिया खम जालांबाय आरो लोगोफोर। बिनि उनाव सोलोंनानै आंबोथ' बारा रोङामोन नालाय, आंनिफ्राय बिराद इमान गिदिर सेंग्राफ्रा माने गोरोंसिनमोन। बे समाव बायदिसिनाफोरखौनो हायामोन। सोलोंनानै बिराद आंगायजोबलांबाय। सोरबाबा आघार मोननायनि गेजेरजों आं सोलोंलालै, बिदिजों आं ओंखाम जाया, हिनजाव मोना मा मोना थैलाबायबा होननाय बेफोरबायदि भाषाखौ माने खोथायाव सानबाय आरो। सोरबा सोलोङालासिनो ज्रब थाबाय, दस्रा खामानियाव आगान होबाय। दा सोलोंनानै जायहा गोसो गुदुं दा सोलोंबाय। सोलोंनानै गासिबो बे सेंग्राफ्रा
थाजोबदों आरो माने रावबो दासिम सोलोङाखै थाजोबदों माने इन्ट्रेस्ट जायोमोन बिराद सेंग्राफोर मानसिफोराबा सोलोंनो बिराद मोजां जायो बेनि उनाव सोलोंनानै आंल' टपिक थादों लोगोफोर दासिमाव रावबो जोंनि एरियायाव सोलोंला माने ओरैबादि थाजोबदों आंल' सोलोंदों खिन्थु आंबो जुदि साननानै थायोमोनब्ला होद बेफोरबायदि बादु बाला खालामना मा मोनोब्रा आगार मोननानै बेफोर फैसा थाखा मोना होननानै बेफोरबायदि जुदि थायोमोनब्ला मालायनि बुंनाय रावजों जुदि है जाम्बा दा सोलोंसै बेबायदि सोलोंनानै मा मोननोसै होननानै जुदि थायोमोनब्ला आंबो बेबायदि लेभेलाव फैनाय नङामोन लोगोफोर नोंथांमोननि जे इउटुबावहाय जे बेफोरबायदि पाब्लिक डिसकसन खालामो पार्कोर खालामो बादलु बादला बेफोरबायदिबो फैनायबो नङामोन बै समाव जुदि मालायनि खोथा लानानै जब डाउन थाबोनांगौमोनबा आरो लोगोफोर आं गोसोआव सानबाय जेनेबा आदा सोरांमोनखौ जेनेबा टपिक सानबाय हाब आदा सोरांमोनाबो जिबायदि बेफोरबायदि खस्थ' खालामबोनानै मालायजों बेफोरबायदि बुंजासेयावबो बेफोरबायदि गावनि गोसोखौ लानानैहाय माने सोलोंनानै बेफोरबायदि फेमास जादों इउटुबाव आपल'ड होनानै बयजोंबो सिनायजादों गोबां उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनाबो सोलोंदों होननानै आंनि गोसोआवबो सानबाय आंबो ओरैबायदि जानांगोन माने बेबायदिखौ आं बावनो हानाय नङा अरायबो सोलोंगोन मानसि जिउ थासान्दियाव होननानै आङो ओरैबायदि साखा फारा जाबाय आरो आं गावखौनो स्ट्रंलि जाबाय बेनि उनाव आङो सोलोंबाय सोलोंनानै इउटुबावबो हगारबाय आङो जेब्ला आङो गंसे मबाइल बोराय बायदों माने सासे लोगोनाव आरो 2000नि बायदों आङो लोगोफोर 2000नि बे मबाइलखौबो आङो माजों बायनो हादों आंनाव मोनसे मासे बोरमा फिसिनाय दंमोन लोगोफोर बे समावथ' आइनाव फैसा बिबाबो मोना बाबानाव फैसा बिबाबो मोना आङो बोरमा फिसिनाय दंमोन मासे फान्थि जानाय जिनिसनि बेखौ आङो सासे फायखारिनो फानहरदों आरो 2000नि बेनि उनावहाय सासे लोगोनाव आङो सेकेन्ड हेन्ड बायदों मबाइलखौहाय बेनि उनाव बायनानै आंथ' इउटुब चेनेलबो खुलिनो रोङामोन जेबो रोङामोन सासे आंनिफ्राय एसे देरसिन आरो बेखौहाय ओइ आदा आं इउटुब चेनेल खुलिनो होननानै बेथ' रोंखा राखा लालाय बेखौ इउटुब खुलिहोबाय आरो खुलिनानै आङो बावनो आंनि बेफोरबायदि बादलु बादला खालामनायखौ गोजान गोजान थांनानै साइकेलफोरजों थांनानै इउटुबाव आपल'ड होबाय दाना एसे एनै मिथिलांबाय ओइ उमुगा नै सानसुमा नार्जारिया ओरैबायदि इउटुबाव हगारोलै ओरै बादलु बादला रोंगौ होननानै बेफोरबायदि जालांबाय मिथिनानै नै बेफोरबायदि मिथिलांनानै एसे इउटुबाबो ग्र' जाहांहैबायमोन आरो बिदिनो 1K 2K जाहैबायमोन आरो आं सिगाङाव बांसिन मालायजोंसो खेबजायोमोन नालाय लोगोफोर माने केमेरा गैया 2000नि जे मालायनि सेकेन्ड हेन्ड मबाइलाथ' मा मोजां मोनो ओंखायनो आं मालायजोंसो खेबजायोमोन आरो लोगोफोर बेनि उनावनो बयबो माखासे मिथिलांबाय आरो जेरै आदा सोरांखौ मिथिदों बेबायदि मिथिलांदोंमोन बे समाव जोङो आदा सोराङा ओरैबायदि फेमासमोन माने फेमास बेबायदि बिराद बे समावथ' जों जेबो रोङामोन बिराद गोसो गुदुं जानानैसो जोंबो सोलोंबोदों ओंखायनो जों दा बेफोरबायदि मेन फेभरेट सानो आदा सोरांखौहाय मानो होनबा जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय आदा सोराङानो 1 नाम्बार टपिक पार्कोर मेन जादों बेनिखायनो जों जेरै आदा सोरांमोन बादिखौ माने ओरैबायदि थेंक इउ माने ओरैबायदि साबायखर होनांगौ जेबायदि साबायखरा जाहैबाय जोंनि बर'फोरनि गेजेराव जे बेफोरबायदि पार्कोरनि सिगां माबायानो गैया दा बे आदा सोराङाल' बेफोरबायदि जाग्रोदों होननानै जों माने बिराद माबा होनांगौ आरो सनमान होनांगौ बा मान होनांगौ जे आदा सोरांखौहाय बेनिखायनो जों बिराद माने बे बुस्थुखौहाय जानला मोनला हाया सोलोंलाबायबानो हाया बिराद सम नांगौ बिराद समजों लोगोसे बिराद बोथोर दिन नांगौ जायो लोगोफोर सोलोंनो माने बोसोरसे बोसोरनै सोलोंनानैल' बेफोरबायदि जायो बे जाया माने गोबां आन्दाज मोनलाङो माने एक्सपिरियेन्स मोनलाङो आरो लोगोफोर जाय नोंथांमोनाबो उन्दै समनिफ्राय सोलोङै खस्थ' सोलोंनानै नोंथाङाबो लासैनो एक्सपिरियेन्स मोनलांगोन आन्दाज मोनलांगोन बेकग्राउन्डखौ माबोरै होयो साइडजोंखौ माबोरै होबा हागोन बेफोरबायदि आन्दाज मोनलाङो आरो गावनि एक्सपिरियेन्स मोनलाङो फोरोंनोबो हायो माखासे टेलेन्टफोरखौहाय बेबायदि आरो लोगोफोर ओमफ्राय आं आदा सोरांखौहाय आङो ओरैबायदि आदा सोरांखौ आं सानसेबाबो लोगो हमनांगोन होननानै आंबो सानबाय आरो ओमफ्राय आदा सोराङा जायखिजाया आंखौ सिनायगोन ना सिनाया आङो सानबाय बेनि उनाव आङो बिराद सानबाय थादों आदा सोरांखौ आं जेरैबाबो लोगो हमनानै भिडिअ बानायनांगोन बा आदा सोरांखौ लोगो हमनानै माखासे पार्कोर खालामनांगोन बारनाय खालामनांगोन आं इउटुबाव हगारनांगोन होननानै ओरैबायदि सानबाय आंनावथ' केमेरा मोजां गैया बेनि उनाव आङो बेसेबां 2000 बेसेबाङावबा लोगो हमनो सानदोंमोन आं आदाखौहाय दा आङो एडभान्सलि 2023 दाखालि जे बर'नि थै सुटिं जादों जे आं बाव आदा सोरांखौहाय आं बाव लोगो मोनदों आरो लोगो मोननानै आं बिराद मोजां मोनदों आं आदा सोरांखौ नुनाय लोगो लोगो हाब बेथ' आदा सोरांसो होननाय आं बिराद आसरित मोनबाय आरो आदा सोराङाथ' माने एसे इमान फुंबाय नालाय लोगोफोर एसे हाइथाथा एसे फुंबायना मानसिया माने सिनायलायाखै सिगाङावथ' माने बिराद मानसिया एसे मोदोमा फिसामोन नालाय लोगोफोर
बेनिखायनो आं सिनायदबलाय लायाखैमोन आरो आङो बावहाय बर'नि थैयावहाय लोगो मोननानै आं बिराद मोजां मोनदों आदा सोरांखौहाय आदा सोरां होननानै आं जेब्ला हिनसाक लायो अब्ला आदा सोराङा बुंबाय अह भाइ होनना बुंबाय आरो हिनसाक लालायबाय हिनसाक लालायनानै बिदिनो स्टिङाथ' जाबाय नालाय माने एक्सन फाइटमोन एक्सन जादोंमोन बावहाय आङो आदा सोरांखौ लोगो मोनदों लोगो मोननानै आं जे आदा सोरांजों जे फटक लादों बिराद मोजां मोनदों आदा सोरांखौ लोगो मोननानै माने आं जिबनावबो सानाखैमोन आदा सोरांखौ जे बेफोरबायदि लोगो मोनगोन बा लोगो हमग्रोगोन होनना सानाखैमोन एडभान्सलि आं सानदोंमोन आदा सोरांखौ सानसे सम मोजां लानानै कन्टेक्ट खालामनानै जे टाउनफोर गेजेरावनो लोगो हमनो होननानैसो सानदोंमोन आरो जों आरो आङो एडभान्सलि जे बर'नि थैयावहाय आं आदा सोरांखौ लोगो मोनग्रोबाय आं बिराद लोगो मोनबाय बिराद मोजां मोनबाय होननानै बिराद गावखौनो गोजोननाय मोनबाय आरोना लोगोफोर बिरादनो अरायबो सानसेबाबो लोगो मोनसिनगोन आदा सोरांखौ आरो जे आदा सोरांखौहाय गोबां कुइसन सोंनांगौ आंनिफ्राय रिकुवेस्ट दं जाय रिकुवेस्टखौ नोंथांमोना दा मिथिथ'नाय नङा बे बाथ्रायाव फोरमायथ'नो हानाय नङा गोबां बाथ्रा दं आदा सोरांखौ खोथा बाथ्रा बुंनो माने ओरैबायदि सोंगोन जे आदा सोरांखौहाय माखासे गोबां केपासिटि दं जेब्ला बेफोरबायदि पार्कोर सोलोंनायाव माने गोबां बाथ्रा थायो माने बिरि सिगारेट सोबनाय हिन्जाव गोसथोलाबायनाय थांखु बिरि सोबनाय बेफोरबायदि सोबनानै एकदम बादलु बादला खालामलाबायबा हागोन बे नङा मानो होनबा बेखौ गोबां बाथ्रा बुंगोन आं आदा सोरांखौहाय माने आदा सोराङा उन्दै समाव बेफोरबायदि माबायदि गोसोमोन बा आदा सोराङा उन्दै समावहाय बेफोरबायदि गोसथोनायफोरजों लोब्बा दंना गैयामोन बा बिरि सिगारेट सोबगोन ना सोबामोन बेमोन नामा होननाय बेफोरबायदि बाथ्राफोरखौ आं गोबां सोंगोन एक्सुवेलि लोगोफोर बेफोरबायदि निसा बुस्थु लानानैथ' बेफोरबायदि माने रेक्समेन्ट बा बेफोरबायदि खस्थ' जिनिसखौ पार्कोर होननायखौथ' हायाना निसा लानानै बेफोरबायदि हाया आरोना लोगोफोर बेनिखायनो गावनि बेसेबांबा गरम गावनि थैखौ दै खालामनानैसो माने सोलोंनो हायो आरो लोगोफोर नोंथांमोना जे निसा लानानै बा गान्जा सोबनानै बेफोरबायदि बारदों सानलाबायो माने जे पाब्लिक रिलेसन बाजार खालामोना खिन्थु हाया माने साहसखौ हागोन नोङो माने गावखौ कन्ट्रल खालामनो हानाय नङा जेब्ला नों बाजाराव बादलाबाय निसा लानानै नों गावखौ कन्ट्रल खालामनो हानाय नङा सोरनावबा नांगोन मागोन नों कन्ट्रल लानो हाया थालबो लानो हानाय नङा नों बुजिबाय लोगोफोर बेबायदि आरोखि एक्सुवेलि आं आदा सोरांखौ लोगो मोननानै बिराद मोजां मोनदों गोसोआव बिराद गोजोननाय मोनदों आरो गोबां थेंक इउ स' होनांगौ माने आदा सोरांखौहाय जोंनि बर'फोरनि गेजेराव बेफोरबायदि पार्कोर मेन जानायनि थाखाय आरो सारा दुनियाव आदा सोरांखौहाय सिनायजोबै रावबो गैया बेनिखायनो जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय बेबायदि एक नाम्बार जानायनि थाखाय बिराद गोबां उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनाबो जे आदा सोरांलै ओरैबायदि पार्कोर बारनो गोरों ओरैबायदि टेलेन्ट गोनां होननानै गोबां उन्दै उन्दै गथ'फोराबो गोसो गुदुं जानानै गाव गावनि गोसोखौ लानानै माने बेफोरबायदियावबो सोलोंदों आरो खेला दुला गोबां सोलोंदों बा सोरबाया बानानै है मा मोनो होननानै थादों आरोखि सोरबाया गोसो गुदुंफ्रा दैयाव बालायाव सोलोंनानै बेफोरबायदि दासिमबो सोलोंबोदों बा बेफोरबायदि इउटुबाव हगारबोदों आरोखि लोगोफोर थिग आंबो बेबायदिनो जाबोदों जाहाथे जोंनि बर' हारिनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनाबो गोसो गुदुं जानानै बेफोरबायदि खेला दुलायाव गासिबो निसा बायदिसिना बुस्थुआव बेफोरबायदिखौ दोनथ'नानै बेफोरबायदि गावबा गावनि रोंगौथिखौ बेफोरबायदि पाब्लिकनि गेजेराव दिन्थिनानै फेमास जानायानो मानसिनि गुनि सक्ति लोगोफोर बेनिखायनो बेबायदि गाज्रि निसाफोरखौ लानो नाङा लोगोफोर माने जोंनि बर'फोरनि गेजेरावथ' बिराद गाज्रि निसाबो माने बिराद गाज्रि माबा जालांबाय बेनिखायनो बिराद बेफोरबायदि गाज्रि बुस्थुखौ लायोबाथ' बेफोरबायदियाव सोलोंनो बारा गोसो जाया लोगोफोर माने बिराद गाज्रि जालाङो आरोना लोगोफोर आरो बेफोरबायदि हिन्जाव गोसथोलाबायनाय बिरि सिगारेट सोबनाय बेफोरबायदि जायोब्ला बेफोरबायदियाव 1%बो गोसोखांखाया माने बेबायदि जायो आरोना लोगोफोर गिबियाव लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन माने आङो आरो नोंथांमोना जे साननो हाया जे गावनि आदा सोरांखौ लोगो मोननाय माबानायखौनो भिडिअ खालामलाबायदों होनना नोंथांमोना सरि साननो नाङा जे माने आं आदा सोरांखौ बिराद मोजां मोनो फेभरिट आरो आदा सोरांजों गोबां भिडिअ बानायनो दङ बेनिखायनो आं आदा सोरांखौहाय गोबां आंनिफ्राय थेंक इउ होनो सानो नोंथांमोनाबो सानसेब्लाबो नुगोन आदा सोरांखौ लोगो हमफिननाय जे आंनि सानसुमा नार्जारी इउटुब चेनेलावनो दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन लोगोफोर मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार साबसक्राइब खालामना होदो लोगोफोर अके लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन